Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम टू द बेक चैनल इउएन बर' यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनै आङो जोंनि माइ दुब्लि फोथाराव दंफैयो। एसे सिगाङाव आङो नांगोल जांख्रा भिडिअखौ हगारदोंमोन। दिनै आङो बे दुब्लियावनो दंफैयो। नोंथांमोनाबो नायलांबाय था। सान्दुङाबो जोबोद गोसा, बेनिखायनो नै आं साथा हमनानैसो दङ। नायलांबाय था। बेनो माइ दुब्लिया। नायलांबाय थादो माइया माबायदि जादों, मोजाङानो जादोंना? बिलाव गासिबो जेरैजोंबो बांद्राय जाद्राय जायाखै, एसे मोजाङानो जाबाय। सान्दुङाबो बिराद गोसा। फैलाय आरो एसे हाग्राबो थुलांफानो नागिरबाय आरो। मोजाङानो जाबोहांबाय माइया, नुलांबाय थादों। दा लियालि थाबायगासिनो। ओमफ्राय मा जाबोहांबाय माइया। सान्दुङाबो गोसाथार, थाबाय थानो हाला। थांनोसै नै, एसे सिबुं मैगं लानानै थांसै। बिलाइ सिबुं, बिराद सिबुं दङ, लानानै थांसै। थाबाय थानो हाला, गरमा बारा जाथारबाय। बाराबो बारा गैबाङा। सान्दुं गोसाद्रायनि थाखायनो नै जों बिफाङावसो जिरायनांबाय। बिराद गरम, सान्दुङा गोसाथार। माइ दुब्लियाव थानो हालामोन गरमनि थाखायनो। दैयाबो दुंखायो। लाबोबाय नै सिबुङाबो, नायदो। लाबोबाय सिबुङा नै, मनासे मोनबोबाय। सान्दुं गोसाद्राय बारा खानो हायाखिसै। हाग्रा नङा बियो, जाजाग्रासो बिलाय। एवजाहैसै बेखौ। नों बेदरफोरजों जाबाबोथ' गोथावानो जाखायो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामलांदो आरो लोगोसे नोंथाङा जुदि बे चेनेलाव गोदान, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। खाथिनि बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम मोनहैग्रोनाय बायदिसिम। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। उननि भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।